साजोंलाय माने हाय केबा आपेल थालिक तामनि बागै बागलाय खाथिनि 19 तारिख आगस्ट तिनी हाबुरानी बर्थडे बेबिक्रम किशोर मानिक बनी बर्थडे नि बागै जों तिनी जत खाजन ताखुता बुकुसर मादंनाय जत रां पाइपलाय हामबाय तिनी सबान चिवा याफोरा पाइपलाय कक थानाय राजानि बर्थडे जों अब बिसि ब्रुम जों बर्थडे हंगा जों अब फल फकरा वितरण खायो चारजन मानिराव के बन बागैनो तिनी फुंजारानि जतनो खाजन ताखुताय बुकुथनां पाइपलाय फुलमुयाफोरै आंनि बक्तब्य आं ताइ बिसि कक थाया आसु सावा आंनि बक्तब्य अनुसार पक्का जतनो खुंबाय बरमपुर आथिंगायनो जों मरो तिनी महाराजा बीर बिक्रम सोसाइटी नि नैनाय मिया जों कायसा जेनेरेल मिटिं खालायका ओ मिटिं खालायमोन परे हंगा मिटिं कक चालबाय जाखा जोंसिन बिसांगन हस्पिटालाव जे मानसा जों हल रकिसर लाय नहैनाय इके अबनि तैनो तिनी सिनि राजानि आसिमन सालनि तेसिनि बाजारनि नैनाय बीर बिक्रम हातिनि नैनाय जों र बिसांगन प्राथमिक हस्पिटालाव जों थालिक इके दै आपेल जों चाजोंलाय बिस्कुट अब्राम जों बागलाय जाखा इके ताबो बोसोरनै आगामी दिनाव जों केब कथरसे खालाय जमाल वानसुइ दं जों अब हाय फल बागनाय बोसोर जों सिनि बेबान बाजार परिष्कार हाय र जों अब र फाइन टयलेट अभियान फाइन नाय दङ सिनि सोसाइटी थेके बिशाल काम कमु सिबाइजल डिस्ट्रिक्टनि जत बाजार टयलेट दंमोन अब जों टयलेट अभियान खालाय डीएम डिपार्टमेन्ट नालाय जों अब एवार्ड नाय बु बाजार बु टयलेट बु हस्पिटाल अब बर क्लीन केतम अबन बय अभियान खालाय और बय जों अलरेडी जों कयजन एक्जिट कोभिड जों खक थालायका अब फर फ्यूचर जों अबन अभियान खालायनाय अब इमिडिएटली खालायजागोन अब हायनो सिनि बिसपुरम बोसोर सिनि समाजनि गय सामन खालायमान सिनि आरो कुनु वानसा हमान करै किबा अब जाति बे धर्म अब हाय कुनु दंला सिनि आरो कुनु वानसा तिबा हम दंला के अब हायनो जों बिसपुरम सिनि बोसोर आबन बोसोर चेष्टा खालायनो इन सिनि मुंतिसे सागा आंका महाराजा बीर बिक्रम हातिनि सोसाइटी नि एगो सेक्रेटारी विजय देव वर्मा